माबि बुं दे आइया बुंनाय बायदिनो सप्ता खननैसो सुटि लाथ'दों मा जागोन मा मागोन हठातके रावखौबो मोनसननाय नङा बेखायनो नोङो दिनै जेरैखि जायाबाबो नोंसिनि सारजों रायलायनानै सप्ता खननैखौ सुटि लाथ'दो दे बिदिनोथ' सानदोंमोन हायना आङो मेलबो हरदोंमोन मैया हरावहाय मेलखौनो नायाखै नामाथाय रिप्लायानो गैया आं दा रायलायगोन दे हायना आंनि बेवहाय दाख्लिहाय फैनानै लेखा गांनैसो दोनदोंमोन अबाव दोनदों नोङो माबायदि लेखाया दाखालि आङो नोंनो बेलासियाव लेखा होफैनाया आङो नों खामानि मावबाय थानायखाय नैबे टेबोलावनो दोनफैथ'दोंमोन बेयावनो दंदां मोजाङै नायलाय नै मोनबाय बिराद इम्परटेन्ट लेखाथार बियो गोमाबाथाय जारला जाथारगोन दुलुरखौबो बिमाया कर'ना जाबाय थानायखाय हगारहरानो दहाय फन खालामहरदोंमोन गावनो ओमफ्राय नोंबो एसे थाब थांनानै थाब फैफिन आं हारसिं बोरैबा मोनथारदो देहाखौबो दिनै बिराद बोरैबा मोनथारदों आङो एसे थाब फैफिन दे आइयाबो हारसिं खामानिफोरखौ मावजोबनो हाया दफा जिरायदबबाय थारनांगौ बेखायनो नों हायोब्ला थाबैनो फैफिन आंबो बेखौनो सानदों हायना नोंखौबो गारनानै थांनो बादों आं नाथाय अफिसनि खामानियाव आङो दिनै सानसेखौ जेने तेनेब्लाबो थांथारनांगोन सारखौथ' आं मैया मेल हरखादो खिन्थु मेलखौनो नायदोंना नायाखैथाय दाबो रिप्लायानो गैया अब्लाबो आं दिनै रायलायगोन हायना नों सिन्था खालामनाङा आं जेसेबां हायो थाब फैफिनगोन आङो सिन्था खालामनायनि खोथा नङा टाइमाथ' गाबोन समफोरनो होनायमोन डक्टरा मा जागोन आं बेखौबो मिथिया खिन्थु आं दिनै देहाखौ बिराद गाज्रि मोनदों आङो नों हायोब्ला थांनानै थाब फैफिन नोङो मिथिबाय आं आइखौ बुंलांगोन दे हायना नोंजों दसे थाफाफैथो लिंसारा जेसेबां हायो ओंखाम ओंख्रिफोरखौ एसे संफालाबायथो आइयाथ' आंखौ नायफैबाय थाखायो आथिंबो नानानै होफैयो आखाइबो नाना होफैयो आइया मालाय बेसेबां नायबाय थानो हानो आंखौलाय गावनि देहायानो मा सिनस्रि सानाय मा सानाय थाबायख'नो हाया मोदोम देरनायजों जाबजो बोरै मानसि आं बेखौ लिंहरबाय थानो हाया नोंनो थाब फैफिनाबा थांनानै दे जागोन आं जेसेबां हायो थाब फैफिनगोन आङो ओमफ्राय नोंनि थाखाय आङो दै गुदुंखौ नोंनि खरसानि खाथियाव दोनखादों आङो नांबायबायगौब्ला हानहरनानै लोंबानो जाबाय आं ओंखारलांनोसै दा थाब फैफिनगोन आं दे सना सिन्था खालामनाङा आरो मोजाङै थां मिथिबाय जेरावबो हाबला हाबसि खालामलाबायनो नांला जेरावबो जानाय लोंनाय गय फाथैफोरखौ जाथ'नांथारला मिथिबाय गय जानोब्ला खावनानै लांखा आरो टिफिना आइया सुखाबाय खोमा दहायनो गाबज्रि हरदोंमोन आं हराव होननायखाय गाबज्रि हरासै बियो थाब थांनानै थाब फैफिन दे जागोन सना आं जेरावबो हाबला हाबसि खालामला जेरावबो दखानाव आं गय फाथै जाया डाइरेक्ट थांगोन डाइरेक्ट फैफिनगोन मास्कबो दंखायो सेनिटाइजारबो दंखायो नो टेनसन जागोन दे थांदो थां अके सना एसे मोजाङै खेल लादो आं हानायमानि थाबनो फैफिननो नाजागोन आङो मिथिबाय दे थाथ'दो होमबा आं थांनोसै आंना बेबिया मोजाङैनो दंना बेबि आयै माबि आइ देहाखौ बोरैबा मोनदों नामा माबाफोर जानो लुबैदों नामा जानो लुगैयाखै आयै आं रुम सिङाव थाबाय थानानै एकदम देहाखौ बोरैबा मोनथारदों आंखौ एसे हलसिम लां आयै ओमफ्राय यामजाय देहाखौ माबायदि मोनदों दिनै आयै आं दिनै देहाखौ जोबोद दुरबल मोनथारदों मा जागोनथाय दिनैनो जासिगोन नामा आयै आं एकदम बोरैबा मोनथारदों आयै बोथोरा गरमखाय मोनदों खोमा आइ बेफोरबायदि देहायाव बोथोर गरमजों देहानि गरमजों लोरबां जाखायो आइ नोङो बेफोरखौ एसे सैज' खालामनानै थानो नाजा डक्टराथ' आरो सानथाम डेट होबावदो नोङो सानथामसोखौ जेसेबां हायो सैज' खालामनानै था आइ फै आं नोंखौ हलसिम लांनो एसे फांखा गुसु जाहैदो थ' आयै दे आइ बावनो जिरायथ' दे आं नोंनि थाखाय लेबु सरबत खालामना लायनि जागोन आयै लिंसार बाबा माबि नोमबाजैनो टिभि देखायना हो टिभि नायथो नोमबाजैनि देहाया दिनै जोबोद लोरबां जादों ओमफ्राय नों बहा थांनो ओंखारदो बोरो रिमरा मा नायनोमोन बाजै बर' गानखौनो लगायना होनोसै आं ना आं ओमफ्राय लोगोआव थांना फैनोमोन आयै एसे थांलाय एसे ओंखारलांनो बे न'निफ्राय बे खुरुना बोथोराव नोङो बहा बेरायहैनो नोङो हा सैमा आथिं न'आवनो थानो मिथिया सुन मालायनि न'आव बेरायहैबाय थानो गोसो जाबाय थायो बे गथ'आ न'आवनो थाया एसेबो
मालायादि मा जादो सान्दुं गोसा बेमार जासावदो ओरै कर'ना ओरै सैमा फाग्ला दावराव नोंहा आरो खालि बेरायनाय न'आवनो थाना एसे नों बाजैखौ नायबायबायनो आं हास्लाबाया नै खामानियानो रायजानाय खामानिखौ मावखायो सानफ्रामबो आयै थांला दे थांला बारा रायनांला आगै लिंसार नोङो बाहेरा थांनायखौ एसे खम खालामदो नोंखौ मोजांनि थाखायसो बुङो आइया आइनि रायनायखौ गाज्रि दामोन नोङो दा कर'नाया बिराद गिदिर जेंना लाबोगासिनो दङ मानसिफोरनि थाखाय नोङो बाहेरायाव ओंखारबाय थायोब्ला नोंजोंबो फैफानो हागौ आरो नोंजों लोगोसे बे न'खराव थानाय गासै मानसिफोरनियावनो सन्देरनो हागौ बेनिखायनो आइया नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों आगै आइनि खोथाखौ खोनासंगोन बियो खोमा रोजाया फारसेथिं खोनायो फारसेथिं ब्लद हगार हरफिनजोबो खोमायानो रोजाथार बेना मालाया मा जादो गिनानै न' सिं सिं एरसोनानै दङ बाहेरायावनो ओंखारा रावखौबो थांहोआ फैहोआ नोंहा आरो बाहेरायाव थांबाय थानो नागिरो ओंखाम संग्रायाव आलु हाना दोन्दों आङो एवबाय थां नों मादिनो थिबाय देखायना गालां आं एसे जि सुइनो जागोनलै आयै थां नों जि सुइग्रो थां आं एवगासिनो दङ आं थिबोखौ देखायना गालांनो बाजैनो आरो जेराव दा थांखा अके बस बाजै माबे आगै गाना मोजां ना होमबालाय बाजै नों नायबाय थाथ'दो ना दा माबाफोर जायोब्ला गाबज्रिबानो जाबाय आं आलु भाजा एवना दोनहैनि नङाब्ला दा जोंना बसआ होख्रेबथारलायगोन जागोन दे आगै थां ओंखायनो रायजानो गनायनि थाखाय आइनि खोथाखौ मानि आगै आइया खोथा मानियाबाथाय जोबोद रागा जोङो बियो नोङो जेसेबां फाल्थु खालामबाय थागोन ना आइजों नोङो एसेबां रायजाबाय थागोन थां एवहै थां रायजाबाय थानायनि एक्सपिरियेन्स जाखाबायलै बाजै जोंहा आइजों रायजाबालाय मा जानो आगै नोंबाजै दङ ना नोंबाजैया अनो नोंखौ नंगौ ना बाजै थेंक इउ माबाफोर जायोब्ला दा एसे गाबज्रि हरदो बाजै आं आलु भाजा एवना दोनहैनि दाना खिन्थु बरिया सुपार टुपार हिट गोलोमफ्रुलायथारबायलै माथो आलु भाजाल' एवनायानो बेखायनोथ' सिख्लाफ्रा रागा जोङोलै गरमाव दाउ फैनानै दिनैसो बुजिदों आङो ओंखाम संग्रायाव थाबादि बेसे गरम मोनो हे इसोर अखा हानानै होदोलै मासे गरम जायहा खाफाल दङ बेसो ओंखाम संग्रायाव हाबनो मोननानै ओंखाम ओंख्रि गुलदुं गालदां सेनेननि ब्र' संनो मोनो जायहा खाफाल गैया बिस्रा मालाय आलो गोजोनै जिराय उन्दु सिखारनानै मोनजायो जोंहा बिब' बिनानाव गैया निजायनो संनानै जाबावनांगौ गोदो बाबा थानायावबो बाबायासो मालाबा ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबावोमोन जोंखौ आइया हास्लाबा नालाय दस्रा खामानि मावो दा फिसाजो थानाय मोनब्ला जोंहा बिब' नङाब्ला बिनानाव थानाय मोनब्ला जोंहाबोथ' बिब' बिनानावनि संनाय मोनजागौमोन जोंबो आलो उन्दु सिखारनानै मोनजागौमोन है खाफाललै बा खाफाल हलेबो दा एसे संनो गगाबाय आरो मानो होनोब्ला बाजै फैबाय नालाय जोंनि न'आव बेखायनो जोंबो दा ओंखाम ओंख्रि संनायखौ एसे खम खालामनांबाय हलेबो दिनै आं संबाय आलु भाजा ओंखामखौ आइ संदो ओमफ्राय मा ओंख्रि संबावदोंथाय दालि ना मा ओंख्रि जाखोथाय जेखियानो जाया मानो आलु भाजा एवबाय आङो दा आदा गोदोरा फैबा ज' जानोसै बाय दावे आलु भाजाखौ एवखांबाय आङो दसे रेस्ट लाहैनोसै आं हाथ मासे गरमलै अयथासारनो बिदि गरमै सोरबा दुंखावलायनाय अरखि बायदिनो थानो हालायलायला गरमानो थोद दुगैस्र'बायनांसिगोनसो आङो जानाय नंला बोरो एवखांबाय ना एवखांबायलै आयै जा गोथाव जाखादों थावखौ खम बुरजा लुदों बे बायनो हायियाव लोमसावलायनायनो हाथ एसेल' लुदों आङो बारा बुरजा लुवाखै आङो नायफैलाय खत्त' गोथाव एवदों आङो दा जाबा आखाइ सोलास्लिब जालायलायबावगोन नोंसोरो जाखागोनखा माबा जाबाय तुला आयु मा जाखो थुदो नोंदां प्रग्राम रामजाय मा जाखो दे हाखला नामा लिंसां नोंदां प्रग्राम लाय मा बायदि ओइ खालामगास दं हालां ओइ दे आंखौ हस्पिटालाव लांदों हाला मबाइलाबो बोरोब्रा पकेटावबो थाया 20 थासो गारफ्लांलायबाय नामा आङो आदाम फन खालामगासिनो दङ र' मबाइला बिसनायावसो थां माबा खालामबाय थां हानि एगजाम जाथारला माबा खालामबाय थां एम्बुलेन्सबो